बर' हारिनि गेजेराव मोनसे जोबोरैनो गोजोनथाव खौरां गेलेनायनि फारसे दावगालांनो हानायजों लोगोसे बर'निफ्राय नेशनेल फुटबल रेफारि महरै सायख'जादों प्रेम नार्जारिया। 29 बोसोर बैसोनि प्रेम नार्जारिखौ क'क्राझार जिल्ला गसाइगावनि सिङाव थानाय नास्रायबिल गामिनि होननानै मिन्थिनाय जादों। मख'नो गोनांदि बर' हारिनिफ्राय दासिम हेमेन्द्र नाथ ब्रह्म, मानिक नार्जारिया नेशनेल फुटबल रेफारि महरै सायख'जानायनि उनाव दायो प्रेम नार्जारिया आरोबाव गुबुन सासे। बिथां प्रेम नार्जारिया बादायलायनायफोराव गावनि रेफारि सुनाय केरियारखौ थांनाय 2016 मायथाइनिफ्राय जागायजेनदोंमोन। बेनि उनाव केटेगरि 4, केटेगरि 3, केटेगरि 2 आरो दायो नेशनेल एग्जामखौ आबुं खालामनो हानानै थोंजों नेशनेल फुटबल रेफारि महरै सायख'जाबाय। बिथां प्रेम नार्जारिया बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों फोरमायहरनाय बादिब्ला नेशनेल रेफारि महरै थांनाय उत्तर प्रदेशआव जालांनाय खेल इन्डिया गेमआव गेलेनायखौ बिबान सालायखांबाय। बिथाङा गावनि जिउनि दावबायनाय केरियाराव नेशनेल फुटबल रेफारि जानो हानायखौ जोबोरैनो जोंनि खौरांनि गेजेरजों जोबोरैनो गोजोननाय फोरमायहरदों। थारैनो बेनिफ्राय गोग्गानानै बुंनो हायोदि बर' हारिया नेशनेल इन्टारनेशनेल थाखोआव गेलेहैनो हानायनि अनगायैबो दायो सानै साथाम नेशनेल रेफारिखौबो मोननो हाबाय। नैरोजा 23-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदान मुं थिसननाय लानानै फैदों डन बस्क' डिग्री कलेज साफागुरिया। देग्लायनिफ्राय डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव बेचलर अफ आर्ट्स एबा BA नि सेथि सेमिस्टारनि गोदानै मुं थिसननाया दायो सोलिगासिनो दं। चिरां जिल्लानि साफागुरियाव थानाय डन बस्क' डिग्री कलेजआ देग्लायनिफ्राय BA थाखोनि सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिशन लानायजों लोगोसे बड', इक'नमिक्स, इंलिश, एडुकेशन, हिस्टरी आरो पलिटिकल साइन्स आयदानि थाखाय BA अनार्सनिबो खाबु दं। गोग्गो सोलोंथाइनि थासारिजों लोगोसेयैनो डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव आलादा आलादायै हौवा हिन्जावनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं। जुदि फरायसाफोरा डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव BA सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिशन लानायनि सायाव आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365551959 आव थोंजों सुला लानो हागोन।